हेल' लोगोफोर, मैया 2 मेयाव आसाम एसेमब्लिनि रिजाल्ट साननाया जानानै थांबाय हर गेजेरसिमहालागैनि गेजेराव। दा बेनि गेजेरावनो फुल लिस्ट बबे बबे जायगायाव सोर सोर बबे बबे राजखान्थियारि हानजानिफ्राय देरहादों बेखौ नोंथांमोननो फोसावनो लानाय जादों। दा फैदो गोबाव खालामाजासे फारि फारि नायलांदिनि। फार्स्टनिफ्राय नोंथांमोननो नुलांगोन जे अभयापुरि नर्थनिफ्राय आब्दुल बातिन खान्दाकार कंग्रेस, बिनिफ्राय अभयापुरि साउथनिफ्राय प्रदिप सरकार कंग्रेसनिफ्राय, आरो बेनिफ्राय दङ आलगापुर निजामुद्दिन चौधुरी AIUDF निफ्राय, बेनिफ्राय आमगुरि प्रदिप हाजरिका AGP, बेनिफ्राय बादारपुरनिफ्राय आब्दुल आजिज AIUDF, बेनिफ्राय दङ भागबर सारमेन आलि आहमेद कंग्रेस, बेनिफ्राय बायथालांस' बे जायगानिफ्राय दङ रुपसिं तेरन BJP, बेनिफ्राय बर्मानिफ्राय भुपेन बर' UPPL, बेनिफ्राय दङ बरसलानिफ्राय गणेश कुमार लिम्बु BJP, बेनिफ्राय बरहामपुर बेनिफ्राय दङ जितु गस्वामि BJP, बेनिफ्राय बारखेत्रि दिगन्त बर्मन कंग्रेस, बेनिफ्राय बारखला बेनिफ्राय दङ मिसाहुल इस्लाम लस्कर कंग्रेसनिफ्राय, बेनिफ्राय बरपेटायाव दङ आब्दुर रहिम आहमेद कंग्रेस, बेनिफ्राय बाटाद्रबा बेनिफ्राय दङ शिबामणि बरा कंग्रेस, बेनिफ्राय बेहालिनिफ्राय दङ रनजित दत्त BJP, बेनिफ्राय भबानिपुरनिफ्राय दङ भनिधर तालुकदार AIUDF, बेनिफ्राय बिपुरिया बेनिफ्राय दङ अमिय कुमार भुयान BJP, बिजनिनिफ्राय दङ अरुप कुमार अजय कुमार रय, बेनिफ्राय दङ बिलासिपारा इस्टनिफ्राय दङ सामसुल हुदा AIUDF, बेनिफ्राय बिलासिपुर वेस्टनिफ्राय दङ हाफिज बासिर आहमेद AIUDF, बिश्वनाथनिफ्राय प्रमद बरठाकुर BJP, बेनिफ्राय बकाजाननिफ्राय नुमाल ममिन BJP, बकाखाटनिफ्राय अतुल बरा AGP, बक'निफ्राय नन्दिता दास कंग्रेस, बङाइगावनिफ्राय फनिभुषन चौधुरी, बेनिफ्राय दङ साबुवानिफ्राय फनाखान बरुवा AGP, साफागुरिनिफ्राय उरखाव गोरा ब्रह्म UPPL, बेनिफ्राय दङ सयगावनिफ्राय रेकिबुद्दिन आहमेद कंग्रेस, सेङानिफ्राय आश्राफुल हुसेन AIUDF, बेनिफ्राय दलगावनिफ्राय माजिबुर रहमान AIUDF, देरगावनिफ्राय भबेन्द्रनाथ बरालि AGP, बेनिफ्राय दङ डाकुखाना नबकुमार देउलि BJP, बेनिफ्राय दङ धर्मपुर चन्द्रमहन पाटवारि BJP, ढेकियाजुलिनिफ्राय अशक सिंहाल BJP, धेमाजिनिफ्राय रनज भेगु BJP, धिंनिफ्राय अमिनुल इस्लाम AIUDF, बेनिफ्राय दङ धलाइनिफ्राय परिमल शुक्ल बायध BJP, धुबुरिनिफ्राय नाजरुल हक AIUDF, डिब्रुगढ़निफ्राय प्रशान्त फुकन BJP, दिगबैनिफ्राय सुरेन फुकन BJP, दिफुआव बिद्यासिं इंलें BJP, दिसपुराव अतुल बरा BJP, धुमधुमायाव दङ रुपेश गवाला BJP, दुधनैयाव जादब सरगियारि कंग्रेस, बेनिफ्राय दङ दुलियाजानाव तरेश गवाला BJP, बेनिफ्राय दङ गुवाहाटी इस्टआव सिद्धार्थ भट्टाचार्य BJP, बेनिफ्राय गुवाहाटी वेस्ट रमेन्द्र नारायण कलिता AGP, गौरीपुराव निजानुर रहमान AIUDF, Goalpara इस्टआव दङ आब्दुल कालाम राशिद आलम कंग्रेसनिफ्राय, गवालपारा वेस्टआव दङ आब्दुल राशिद मण्डल कंग्रेस, गहपुराव दङ उत्पल बरा BJP, गलाघाटआव अजन्ता नेउग BJP, बेनिफ्राय गलाखाजानाव आब्दुस सबाहान आलि सरकार कंग्रेस, गसाइगावआव माजेन्द्र नार्जारि BPF, बेनिफ्राय दङ हाफ्लंआव नन्दिता गरलसा BJP, हाइलाकान्दियाव दङ जाकिर हुसेन लस्कर AIUDF, हाजोआव दङ सुमन हरिप्रिया BJP, हजायाव देबाब्रता साहा कंग्रेस, हावराघाटआव दङ दारसिं रंहां BJP, Jagiroad Pijush Hazarika BJP, Jaleswar Aftab Uddin मल्ला कंग्रेस, बेनिफ्राय दङ जालुकबारियाव हिमन्त बिश्व शर्मा BJP, बेनिफ्राय जमुनामुख बेहाय दङ सिराज उद्दिन आजमल AIUDF, बेनिफ्राय दङ जेनियायाव रफिकुल इस्लाम AIUDF, जनायाव भुपेन भेगु BJP, जरहाटआव दङ हितेन्द्र नाथ गस्वामि BJP, बेनिफ्राय दङ खालायगावआव मधुराम डेका BJP, कलियाबराव केशब महन्त AGP, Kamalpur Diganta Kalita BJP, बेनिफ्राय करिमगन्ज नर्थआव दङ कमल। कमलाकाया दे, बिनिफ्राय कंग्रेस बियो। बिनिफ्राय दङ करिमगन्ज साउथनिफ्राय सिदुक आहमेद, कंग्रेस। बेनिफ्राय दङ काटियागरानिफ्राय कालिउद्दिन माजुमदार, कंग्रेस। बेनिफ्राय काटलिसेरानिफ्राय सुजाम उद्दिन लस्कर, AUDF। बेनिफ्राय दङ खुमथायाव मृनाल शइकिया, BJP। Kokrajhar east Lawrence Islary, UPPL। Kokrajhar west Rabiram Narzary, BPF। बेनिफ्राय दङ लाहरिघाटनिफ्राय सिदिक आहमेद, इन्डियान नेसनेल IND। बेनिफ्राय लाहवाल, बेनिफ्राय दङ बिनद हाजरिका, BJP। लखिमपुरनिफ्राय जयप्रकाश दास, BJP। बेनिफ्राय दङ जयप्रकाश दास, कंग्रेस। बेनिफ्राय दङ लखिमपुर, बेयाव दङ लखिमपुराव कौशिक राय, BJP। लामदिङाव शिबु मिश्रा, BJP। महामारायाव दङ जगेन महन, BJP। माजबादाव चरन बर', BPF। Majuli Sarbananda Sonowal, BJP. मंगलदैयाव दङ बसन्त दास, कंग्रेस। मार्घेरिटायाव भास्कर शर्मा, BJP। मरिनानियाव रुपज्योति कुर्मि, कंग्रेस। मरिगावआव दङ रामकान्त देउरि, BJP। बेनिफ्राय दङ मरानाव चक्रधर गगै, BJP। Naharkatia Teranga Gogoi, BJP। नलबारियाव दङ जयन्त मल्ल बरुवा, BJP। Naoboicha बाहाय दङ भारत चन्द्र नारा, कंग्रेस। नाजिरायाव देबाब्रत शइकिया, कंग्रेस। बेनिफ्राय दङ नांगंआव रुपक शर्मा, BJP। पलासबारियाव दङ हेमाङा ठाकुरिया, BJP। पानेरियाव बिस्वजित दैमारि, BJP। बेनिफ्राय दङ पाटासारकुसियाव रनजित कुमार दास, BJP। बेनिफ्राय दङ पाटारकान्दि कृष्णेदु पल, BJP। रहायाव दङ सासिकान्त दास, कंग्रेस। राङापारायाव कृष्ण कमल तान्ति, BJP। Rangia Bhabesh Kalita, BJP। बेनिफ्राय दङ रथाबारियाव बिजय मालाकार, BJP। बेनिफ्राय दङ रुपहिहाट नुरुल हुदा, कंग्रेस। सदियायाव बलिन सेतिया, BJP। Salmara south was Ali Choudhury, Congress. Samaguri Rakibul Hussain, Congress. बेनिफ्राय दङ सारुखेत्रियाव जाकिर हुसेन सिकदार, कंग्रेस। बेनिफ्राय दङ सरुपथाराव बिस्वजित फुकन, BJP। शिबसागराव अखिल गगै, IND। बेनिफ्राय दङ सिडली जयन्त बसुमतारी, UPPL। Silchar Dipayan Choudhury, BJP। बेनिफ्राय दङ सिपाइजार, बेनियाव दङ परामानन्द राजबंसि, BJP। बेनिफ्राय दङ सनायाव अमिनुल हक लस्कर, BJP। सनारि धर्मेश्वर नवार, बे BJP। चुटियायाव पद्म हाजरिका, BJP। सरबक मनरन्जन तालुकदार, CPM। Tamulpur लेहराम बर', UPPL। Teok बेयाव दङ रिनुपमा राजख'वा, BJP। तेजपुराव पृथ्विराज राभा, AGP। थरायाव दङ सुशान्त बरग'हाइन, कंग्रेस। थिंखंआव दङ बिमल बरा, BJP। Tinsukia Sanjay Krishna, AGP। बेनिफ्राय तिताबराव भास्कर ज्यति बरुवा, कंग्रेस। उदालगुरि गबिन्द चन्द्र बसुमतारी, UPPL। बेनिफ्राय दङ उदारबनआव मिहिरकान्त सम। दा बिथांमोना गासैबो देरहानानै थांबाय। दा बिनि गेजेराव फाइनालि बे बाराव मोननो हानाय जादों BJP गासै 60, INC 29, AUDF 16, AGPनिफ्राय 9, BPFनिफ्राय 4, UPPLनिफ्राय 6 आरो आदार्सआव सासे सानै। दा बेखिनि, दा बेखौ नोजोर बोनानै नुनो मोननाय जागोन आसामाव मित्रजट सरखार फैसिगोन आरो बेयाव BJPनि लिड जागोन। बेनिफ्राय फारसेथिंजाय एगेन्स्ट पार्टि हिसाबै थासिगोन महाजट पार्टिया। दा बेखिनि, एसेनोसै, गोजोन्थों।